लोगोफोर वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आंनि पेजआव नोंथांमोनखौ गोदानै बरायफिननाय जाबाय स' हाय लोगोफोर दिनै सानडे आरोना सानडेनि स्पेशल आंनिया भिडिअआ सानडेबाल'सो फैयो माने यूट्यूबफोराव जिखियानो जि जाया फेसबुकआवबाबो जेबाबो स' नै दिनै मा होनोमोनलाय बाथोन देदो आरोना बिलाइ बाथोननि स्पेशल आरोना देनाय जायगाफोराबो बिराद डिस्टार्बलै स' नै लोगोफोर बेयाव दङ हाइजें आरो फानजालु आरोना लोगोफोर टेक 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 ओमफ्राय आरो बिलाहिया मा दोनखोलै आङो नै बिलाहि स्पेशल आरोना देग्रायाबो स्पेशल बिलाहियाबो स्पेशल बाथोन दिनै सानडेनि स्पेशल बाथोन जालायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना सानडेनि दिनै सोर सोर मा खालामदो मा जादो मा लोंदो सोर सुटि मोननायनि दिनै एसे बेसेबां खुसि जादों आंखौ बुंहरबानो जाबाय दे आंथ' बिराद खुसिखा सानडेबा स' नोंथांमोनखौ आंनि मिनि ब्लगाव गासैखौबो बरायनाय जाबाय बाय बाय लोगोफोर आता नागरा सर आंनि रिस्ते ya no pala na pilih